नोंसिनि गोदान लोगो खुख्रि सिं राइफल सिं नोंसोर बिमा मासेनि फिसा बादि सोलिनांगोन देगार सिं गोसोआव ला लागाम गैयै गरायखौ माब्लाबाबो दागाखो ब्रेक गैयै गारिखौ दासालाय दुखुनि बाथ्रा दिनै जोंनि माखासे गोरों गोराफ्रा गाव गावनि उदै देरनायखौल' नायालासे हारि आरो समाजनि मोजां हाबा मावनायनि थांखि लायोमोनब्ला जोंनि जाखांफुनाय सेंग्राफ्रा दिनै हाखर दैखर हाग्रा बंग्रा थानांनाय नङामोन बिदिब्ला दिनै हामथ'बाय नोंसिनि गोदान लोगोखौ लानानै जिरायहैहोदो